दुलाराय बर' फरायसा आफादा आन्डार 13 जि फुटबल टुर्नामेन्ट बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेखौ बिथा खालामनानै एबसुनि जि एजेन्डा एबसुनि जि थांखि बायदि बिथांमोना खुंफुंदों आरो भेरगावनि नैबे प्लेग्राउन्डआव दिनै जोबथा हाबाफारिखौ बिथांमोना बा फाइनाल गेमखौ दिनै खुंदों। डिमाकुसि आरो बर्नगावनि गेजेराव अलरेडि हाफ टाइम जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि जि एजेन्डा जे जोंनि जाखांफुनाय टेलेन्टेड फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ विश्व दरबाराव स्टेट आरो नेशनेल लेभेलाव लांनांगौ आरो बिनि गेजेरजों बिथांमोननि केरियार दानाय बिथांमोनखौ फरायनायजों लोगोसे बिथांमोननो मोजां भबिष्यत दानानै होनायजों आरो बिथांमोननि जि मोनसे टेलेन्ट बे टेलेन्टखौ जोङो गामि ओनसोलाव रुरेल एरियायाव जोंनि जायगायाव आसाम नाङै जेराव जेराव बर' मानसिफोरा रायजो जानानै दङ बे जायगायाव टेलेन्ट हान्ट खालामनानै जोङो बिथांमोनखौ डिस्ट्रिक्टनिफ्राय स्टेट लेभेलाव मिरु आफादा जि खुंगोन बे मिरुनिफ्राय स्टेट लेभेलाव गेलेगोन स्टेटनिफ्राय नेशनेल लेभेलाव लांगोन बे जोंनि थांखि। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे बिथांमोननि जि इनार्जि बिथांमोननि जि मोनसे फिजिकेल फिटनेस बेखौ जोङो मोजाङै गोग्गोयै फिट लाखिनांगौ आरो आथिखालनि जि थासारियाव ड्राग्स जौ जुवा मबाइल माने बाइक बायदिसिना जिखिनि एन्टि ससियेल बा ससियेलि जिखिनि गाज्रि मोनसे आबहावा सोलिगासिनो दङ बे आबहावाखौ जोङो गैया खालामनानै बिथांमोनखौ गेलेनायनि फारसे फिउचारनि फारसे गावबा गावनि केरियारनि फारसे लाबोनायानो जोंनि थांखि आरो जों मिजिंथिदों जे जेरैबायदि नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव मोजां प्लेयार जोङो सोरजिनो बयबो जोथोन लादों बेबायदिनो आन्डार 13 माने 13 इयार्सनि लेभेलनिफ्रायनो जों बिथांमोनखौ मोजां जिउ दाना होनो हागोन बे जोंनि मोनसे उद्देश्य। गोजोन्थों। थारैनो बे जोबोद गोग्गाथाव आरो बाख्नायथाव जे बिटिआर सरकार आरो डुरान्ड काप जायफोर अर्गेनाइजार माने आर्मि बिथांमोननि जइन्ट इनिसिएटिभआव फैगौ 5 तारिख आगस्टनिफ्राय बड'लेण्डनि बिखायाव क'क्राझाराव डुरान्ड काप जि मोनसे टुर्नामेन्ट जानो थांगासिनो दङ एसियानि लार्जेस्ट माने मोनसे प्रिमियार कम्पिटिसन आरो बे हाबाफारिया बेसेबांबा गोबावनि उनाव जोंनि बड'लेण्डआव जादों बे जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो बाख्नायथाव। डुरान्ड कापनि थाखाय स्पेसियेलि आङो बयखौबो बरायबाय आरो बिटिआर सरकार आरो डुरान्ड काप अर्गेनाइजार जायफोर आर्मिनि टीम दङ बिथांमोनखौ आङो धन्यबाद होदों। लोगोसेयैनो बेबायदि परिबेसा जोंनियाव थांनाय 30 बोसोराव जोङो मोननो हायाखैमोन खारन बेयाव माहारिनि हप्स एन्ड एसपिरेसन माहारिनि सेल्फ डिटारमिनेशननि थाखाय बेयाव सोमावसारनाय जादोंमोन आरो गोलाव सम सोमावसारनायनि उनाव जिफोर गोरोबथाखौ मोनबाय बिएसि बिटिसि बिटिआर बे गोरोबथानि उनाव डेम'क्रेटिक मुभमेन्ट आर्म्स मुभमेन्ट मोनसे फिनिशिंआव फैबाय आरो दिनै बे टटेलि पिसफुल मोनसे एनभायरनमेन्टआव जोङो जेरैबायदि फरायनायाव गेलेनायाव आबाद मावनायाव बेफार फालांगि मावनायाव बा गासै बिथिङाव जोङो सान्थिनि गेजेरजों जेरैबायदि मावनायनि दिन स्कप मोन्दों डुरान्ड काप खुंनो हानाय थासारियाबो पिस एकर्डनिनो मोनसे फिथाइ आरो रिजाल्ट आरो बेखायनो दिनै 6 सिडोलनि ISPL खुंदों सन्तोष ट्रफि खुंदों आरो गिबि खेबनि थाखाय डुरान्ड काप खुंदों। बे जोंनि ओनसोलनि गेलेगिरि रायजो राजानि जायफोर गोसो बिथांमोननि साननाय सानस्रिफोरखौ मोनसे थुलुंगाखांनाय होगोन आरो फिउचाराव बेस्ट अफ द बेस्ट जेरैबायदि जोंनि गेजेराव माखासे आइकनफोर दङ माने बिनुद दाब्ला होनना बुङोब्ला इन्टारनेशनेल गेलेदोंमोन क'क्राझारनि बिथाङा दुर्गा बर'नि बाथ्रा हलिचरन नार्जारिनि बाथ्रा बेबायदि इन्टारनेशनेल फेम बा नेशनेल लेभेलनि प्लेयारखौ जों मोननो हागोन आरो दिनै बायदि जेरैबायदि ग्रासरुट लेभेलाव अर्गेनाइज जागासिनो दङ फैबाय थानाय 10 बोसोराव बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय बा आसाम नाङै बर'फोरनिफ्राय मोजां मोजां प्लेयार जोङो इन्डियानि टीमाव बा स्टेटनि टीमाव इन्टारनेशनेल क्लाबफोराव जों गेलेहोनो हानाय मोनसे साक्सेसफुल रिजाल्ट मोनगोन होननानै आं आसाबादि आरो डुरान्ड कापनि थाखाय स्पेसियेलि बयनिसिमबो आङो फिन खेबसेबाव हामलायनाय आरो बरायनायखौ आं जासिदों। गोजोन्थों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज सापागुरिया।
देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।